जों हायनो हाय जिनि सार खरक सानो मांखा जिनि सार मेम्बर कुमार जमातियानो हबे जों बिनि खुगदि बतिनि कक ब्रकनो तै बुंनि दामति मानो मखनानाय के सारनो सार तिनि नरमनि जे कक ब्रकनो तै डिमान्ड दामो तिनि द 7 तारिख जुन जों और जागा आसल मादो तिनि एनजिओ ग्रुप रक जे कक ब्रक मासिबनो हामजांनाय रक ऑल लाइक माइंडेड ऑर्गेनाइजेशन और बरो गेट टुगेदर रंखा अबन बरन दाबिंखाय इमिडिएटली तिनि तिप्रागो कक ब्रक नो रोमांसिक बाय चालुमा खायनाय ओ दाबिनो तिनि जत्न और गथमजाक और गोबांमा बरक तंगो तिनि बुद्धिजीवी कर्मचारी तिनि छात्र संगठन और जत्तने लाइक माइंडेड ऑर्गेनाइजेशन और तंगो और आंगु जन जुग्रिफाइका तिनि जों साइमा तिनि कक ब्रक रोमांसिक abo belai sensitif dabi language singka abo belai sensitif ini play 50 bosor kakha o kobor masrim tuye jeng anon khaimani jeng movement khaimani tak point to chini na congress sarkar na cpm sarkar na bjp sarkar abno tuye boro serious ke naya kintu ang khagawo jeng jotesto buktobugingkha enough is enough जों 50 बोसोर साफारोंखा जों दै साफारोंलिया दिनै जों बेलायखौ दुरबाय गबनो कक ब्रक खायसा दिनै स्टेट लैंग्वेज फार्स्ट लैंग्वेज और सेकेंड लैंग्वेज जों जतनो जों सिना नांगौ कक ब्रक लैंग्वेज इज द फर्स्ट लैंग्वेज ऑफ द स्टेट फियाबा फर्स्ट लैंग्वेज संफेनो आबनो केबो डेभलप खायना बगै सरकारक चेष्टा खाया आबनो बेलाय दुर्भाग्य बांला भाषाबो फर्स्ट लैंग्वेज कक ब्रक फर्स्ट लैंग्वेज तो फानि चिं कक ब्रक नाखौ बरक कक ब्रक ति बरक पलिटिक्स खाय दङ आबो जों दुखा नों नदि जुत आमालो कांग्रेस आमालो आब्रो कायसे कमिशन आचखा भाषा कमिशन कक ब्रक नो बो स्क्रिप्ट सुइनाय बो लैंग्वेज सुइनाय नै आब्रो सामदन त्रिपुरा चिनि भाषाबिद खोब ज्ञानी गुणी व्यक्ति बो चेयरमैन नोंखा बोनो तो ये बरो सार्वे खालायखा रिसार्च खालायखा के आरो रिपोर्ट जों माखा जे मैक्सिमाम 80% बरक नो कक ब्रक मानसिनो नायगो हामजागो अबो बरो रिपोर्ट देखा अबो सरकारनि रिपोर्ट चिनि रिपोर्ट या अबो गभर्नमेंट संस्था किन्तु बरो खायलांलिया बोनो सीपीएम फाइका सरकार 25 बोसोर आब्रो बाहायनो 2004 आनो रेकर्ड दङ आब्रो बरो भाषा कमिशन रिपोर्ट बरो भाषा कमिशन गठन खायका आरो चेयरमैन के पवित्र सरकार आरो चेयरमैन बो वेस्ट बेंगल बरक बो भाषाबिद इंटेलेक्चुअल वानसा खरकसा बोनो तो ये बरक रां बरक 2-3 कोटी रां रगै एक बছरनि बाग बरक कायसे कमिशन आचखा पवित्र सरकार भाषा कमिशन माने तमा उपजाति भाषा कमिशन बरक 1 बছर 2 बছर रिसार्च खालायखा सार्वे खालायखा आके बरक रिपोर्ट माखा जे मोर देन 70% तिप्रा सारक रोमान स्क्रिप्ट नो साबुत खायो हाकलाय पवित्र सरकार बाहायनो रिपोर्ट देखा अब गवर्नमेंट रिपोर्ट अमाय के रिपोर्ट मानै सीपीएम कांग्रेस रगजतनो साइमानो तिप्रा बरबो साइमानो वानसारबो साइमानो अरो तिप्रा रो तिप्रा सारक जतन रोमान स्क्रिप्ट नायो गवर्नमेंट संस्था गवर्नमेंट कमिशन खागै रां सबायगै कोटी कोटी रां सबायगै कमिशन आचखा तफानो अ कमिशन रिपोर्ट बरो मानिनाया तार माने बरो जबरदस्ती खालायै बरो चापार होय दङो अबो जों प्रमाण नाखा नुखा बेलाय लासम सजक तिनि खरकसा तिनि जों अरन हानि बसांगै अर सानाबो सयलंगै जों 50 बोसोर रमै ताक पइन्ट तिनि कक न तयो तिनि बासन तय जों आन्दोलन खायमा दङो जों बरो सौइखा आं तिनि छाना मुथमको अबसि तिनि मासामो नेता दङो तिनि तिब्रा नेता रक तमा कांग्रेस तमा सीपीएम तमा बीजेपी जों बरना मा सिनिनाय तुमरा आइडेन्टिफाइ मा खालायनाय दिनै नुखा जखनते दिनै बीजेपी आईपी सरकार फायखा आं खरकसा मन्त्री आं ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार आं अनेक चेष्टा खालायखा दिनै कैबिनेट बो कासागा ताबो अब किबि एभिडेन्स दङ कक ब्रक मानसिम तुइ कैसे कैबिनेट फाइल दङ आ फाइल ताक फनो दिनै मुख्यमंत्री मानिक साहानि बनि अफिसाव फाइल खालायजाक अब किबि एभिडेन्स
Abro जों दुइबारति साका लास्टो तिनि मुख्यमंत्री बिप्लब देब बो मुख्यमंत्री दङ बो सयरना रद्रिनि दंखा पासना नाय दंखा आदरागो आं कक सयतन कक मा सानाय तिनि डेपुटी सीएम बो बो गसेखा बो कोनो माना खाया तिनि निनि तेखात मन्त्री आपरो ताबो सुदिराय बो बो दङ मुख आप मन्त्री बो बो बादा खाइलिया जतनो मोटामोटी अब पासंगि थांखा जंगते मुख्यमंत्री बिप्लब देब बने और सौखा आपरो बो संखा तिनि अबनि बिप्लब देब संखा तिनि एनसी देबरमा आनि कलिग मन संखा एनसी बाबू आमने की बोलेन एकदम मन्तव्य देन ओइ ककबर रोमान्स की बने एकदम मन्तव्य देन आपरो बोताम साका तिनि आं थैथांबा मा कक सयतक मा सानाय बोताम साका এটা আবার কমিটি গঠন করুন ও কমিটি খাইনি সাগো গাং সাকা আরে অলরেডি কমিটি নিপুণ খাবলে 2-3টা কমিটি খাইকা আর যতন চিনি ফেভারম খাই রোমান্সিক ফেভারম নोंताम সাইদं गोबा आ कग्र आं बोबायसि माबालायसि ओंखाय आबाना वानागो खरकसा बरक जाति दफाना हामजागनाय जों बन उपर अनेक आसामानि बन येसितिनि ककबर रोमान्सिकनो बखाबाय हामजागिया अब जों प्रमाण माखा ए आमन बां सावो जों ब नेता रंनो जोंहा बहायनो नों आयन्ते मा खालायनाय जों नुखा तिनि सिपे मामालो तिनि अब दसर जों मन मताहि होनो ब बहायनो बुल पनि नाहर मं पलिटिकल ब्लान्डार ब साका अनि रिफुजी पुनर्बासन चाय रिफुजी आगमन चाय हाय सामा लाख रिफुजी फायका बांलादेश फायका ताबो साबरंखा साब बुगिखा बने बसा बतै बुसुक ताबो साबरंखा एके अबस्था एनसी देबरमा जोंहासो 50 बছर जों आनल खायदो ककबर रोमान्सक्रिप बनि जे ककबर रोमान्सनो हामजागिया ए ओ भाइरो नेतानो जों मा सिनिनाय ता गोबां मा तिनेरो नेता दङ जों साका हांखाय बर गाहाम गाहाम सागो कलक सागो नेता गाहाम साजगु किन्तु बिसिंग हंखाय उल्टा बरक दरे पोजिशन मा हंखाय चेयर मा हंखाय बने आसल बने नहर मुंनो बर पावै थांगो आबर हाबे नेता जों मानायनाय ताबो हडेखा फायगतिनि ककबर रोमननि देवानिगिरि स्क्रिप्ट ओ बीजेपी नेता साइदंखा तिनि जनजाति नेता बीजेपी रक आबो ककबर जाबो देवानिगिरि सुइनाय आइ साइदंखा बेलाय वानमा संसा कक देवानिगिरि लैंग्वेज डेड लैंग्वेज तब 12 बছर केबो बरक देवानिगिरि परेलिया अब असर कमाइन थांखा आ कमाजाक स्क्रिप्ट न जोंखा अब दाबि खाय दङ बेलाय वानमा संसा कक आमनि बागै जों आहाय नेतानो जों मा नायनाय मा बुचिनाय आंखा गागो एनाफ इज एनाफ जोंनि अ ककबर रोमान्सिम तयै जों थायनो तै गोबां मा जों आगामी फाइने दिनो जों एग्रेसिभ मुभमेन्ट जों मा खालायनाय आंखा गागो दिनै अ ककबरनो जों दायदि खालायगै जों सुइनाय आं जत कयनाय जों सिग्लारनो कयनाय जोंनि बुद्धिजीबी गायनाय फाय जतनो जों फान्ड फायबायदि जे बरक दिनै ककबर रोमान्सिक हामजागनाय थानसां फायबायदि दिनै बुसकांगो साल दिनै कतरमा जबा जों खालायनाय हामबाय नों जे साव नेता रक्सिमी ककब्रक स्क्रिप्ट न बेंगली स्क्रिप्ट आय देबनगरी स्क्रिप्ट सपोर्ट खायने के जों सोशल मीडिया व नुगो जे पब्लिक रक बाक्सा रोमान स्क्रिप्ट न सपोर्ट खाया कक बांलाय मा नुजागा आपनते खिताम सानो जों अनेक बरक सागो रोमान स्क्रिप्ट आबो फातानि लैंग्वेज आबो फातानि लैंग्वेज आं साना मोसोगो तिनि बारानि संबिधान The Constitution of India also written in Roman script. I want to give you knowledge. All the BJP leaders who are supporting the Devanagari script, even our Constitution of India, Baran Sombina, Tamba Sujak, Hindi by Sujak, Bangla by Sujak, Tini Baran Sombidan point to say, Tini Constitution of India also written in Roman script. नों ताम साइड दंखाबानि रोमान्सिक फादरनि भाषा होनो लजिकेलि जोंथ' साइमानो साइन्टिफिकेलि दिनै ककबर हंखाय दिनै टिउन दक जों परिष्कार खायमैया दिनै साउन्ड दिनै भकाबुलारि आबार फनेटिक आबार जतनो जों नायनायखा आबो एकमात्र रोमान्सिक बायखाय जों स्राय स्रायखौ सयमानो आबो जों जत साइमानो बनि बागै
जों ते कमन कक सालायलिया जों दिनै रमान स्क्रिप्टनो जों सुइगांखाय जों कक बरक दायदि ना कक थानाय दायदि डेभलप मोननाय अबनो जों बिसास खालायो नरंनि डिमान्ड साबनि थनि फदुमना मजमतिनि सिट डेमोनस्ट्रेशन आसुक जाखा दिनै भाषा स्टेट लेंगुवेज इज स्टेट मेटार जों आरो दिल्ली थांनांया सेन्ट्रेल थांनांया रनता मिजोरामाव रमान स्क्रिप्ट चलाय दङ बर' रमान स्क्रिप्ट बर' कलेज इउनिभारसिटि फराय दङ PhD खालाय दङ मेघालयाव बाहायनो रमान स्क्रिप्ट चलाय दङ नागालेण्ड रमान स्क्रिप्ट चलाय दङ जों नुकबले लैंग्वेज अब सेंट्रल व्यापारिया अब स्टेट मेटारसी स्टेट गवर्नमेंट इच्छा खालाय बर' खायमनो किन्तु स्टेट गवर्नमेंट इच्छा करै बर' साइड दं बर' सेंट्रल दूसरा सेंट्रल कोनो मेटारिया और सेंट्रल इज नो रेस्पॉन्सिबल लैंग्वेज इज ए स्टेट सब्जेक्ट स्टेट मेटार दिनै राज्य सरकार दिबा सरकार दुरि सिगां बर' इच्छा खायगांके दिनै खां बर' रयरमनो गेजों सारनो खौबो सायमांखा जे जोंनि ककब्रक अमो स्टेट मेटार्स अमो कोनो बायराव थांनाय खलायना नायया हंके अमो हायकिन तेबो चबा नखर जांनाय चबा खलाय जांनाय ककब्रक न ककब्रक स्क्रिप्ट न ते बिकज ककब्रक स्क्रिप्ट दिनै बरक रंनि जे साजांनाय कक थाय अमो दिनै तिप्रासा रंनि न बरक नि जे दिमानो जे तिप्रासा रंनो बहुतन चूज माखायने बरक बो स्क्रिप्ट बाय सिने मुजो अमनो ते दिनै अमो हाय सिट डेमोनस्ट्रेशन आजो अमो हायकिन जुला ते सार समय कक सालायने हामबाय